Hello friends, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nontonखौ बयखौबो बरायबाय। आं मोनसे हाबायाव फट'शुटनि थाखाय ओंखारबोदों आरो थ' नै गाइस ओमफ्राय केमेरा लानानै ओंखारबोबाय आं दायो। थ' नोंथांमोना देखायलांगासिनो हाबाजों लोगोसे आंनि फट'शुट खालामनाय। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोसे खैना गोदानखौबो नोंथांमोना देखायगासिनो गाइस। थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट थ' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल नटिफिकेसनखौ अन सेट खालामनानै लादो गाइस। थ' बिदिब्ला स्टार्ट खालामसै दिनैनि भिडिअखौ। थ' लेट्स गो।
तो गाइस बहुत थिखांबाय बहुत माबाय आरो नै पुरा मोनाजोब्बाय माने केमेरा सेमेरा मोजां नुला आरो मबाइलनिया माने नोंथांमोन आं जिखिनि हायो देखायबाय ओमफ्राय थिखाङै पुरा नै 5:30 जाबाय दायो माने थिखाङै जों सानैजोंमोन आरोना ओमफ्राय थिखाङै पुरा मेंजोब्बाय आरो गाइस दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै आरोना थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय